माखासे टेक्निकल डिफेक्ट एबा टेक्निकल प्रब्लेम्सफोरखौ जोङो मिथिगोन। टिकेन्द्रजीत नार्जारी बिथांनि मुङाव जि गासै गं 6 सिनेमा हल लुनाय जादोंमोन। बे सिनेमा हलनि गिबि सिनेमा हलखौ दिनै बेखेवनाय जाबाय सेरफांगुरियाव। आङो जोंनि फावगिरिफोर, जोंनि एक्टरफोर, प्रडिउसारफोर, डाइरेक्टरफोर जायफोर बर' सिनेमाजों लोब्बा लानानै दङ गोबाव समनिफ्राय बिथांमोननिसिम आङो हामलायनाय बावदों। आरो बे सिनेमा हल गं 6 लुखांनायनि उनाव आरो गं 4 लुनायनि प्रप'जेल दङ। बिसाया बर' सावथुन मुलुगखौ जोबोद अर्गेनाइज खालामनानै आवगायलांगासिनो दङ। बेखौ माखासे डिसिप्लिन रुल रेगुलेसननि गेजेरजों आवगायलांगासिनो दङ। आरो जोंनि फावगिरिफ्राबो एबा जोंनि एक्टरफ्राबो जुदिअबा नांगौ बायदि हयथ' मुलाम्फाखौ मोनाबो जानो हानाय, थेवबो जोबोद गोसो होनानै जोंनि बर' सावथुनखौ जोबोद जौगाहोगासिनो दङ। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव बर' माहारिनि हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय आरो लोगोसे जोंनि जायफोर एक्टिंआव गोसो थानाय, जायफोर फिल्माव गोसो थानाय जोंनि लाइमोनफोरखौ मोजां मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय बिसानि गेजेरजों एबा बर' फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों गोबां जायगा होनो हागोन। आरो बे गासैबो सिनेमा हलखौ जोंनि बर'जों लोगोसे बेवहाय सोरबाफोर सिनेमा बर'नोब्ला एबा नेसनेल इन्टारनेसनेल सिनेमाफोरखौ दिन्थियोबा बेखौबो दिन्थिनो हागोन। आरो डिजिटेल सिनेमा हलखौ ओरैबायदि मोजां मोनसे स्टेन्डार्डआव लाबोनाय जादों जेराव नट अनलि सिनेमा, बेवहाय माखासे कनफारेन्सिंबो खालामनो हागोन। नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि माबा मोनसे जुदि कनफारेन्सिं खालामनो नागिरोबा बेवहाय बेबायदि कनफारेन्सिंखौबो बेबस्था दङ। गासै 6, बेनि गेजेराव रौतायाव गंसे, सिमलायाव गंसे, बागानपारायाव गंसे आरो लोगोसे रुनिकाटायाव गंसे, दिनै बेवहाय सेरफांगुरियाव बेखेवबाय आरो बिनि उनाव गसाइगावआव गंसे। आरोबाव गं 4 लुगोन। बिनि गं 3आ सेम स्टेन्डार्ड जागोन 150-150। नाथाय क'क्राझार सहराव एबा क'क्राझार टाउनाव बेवहाय गंसे जोङो 500 आगुनि पुलिसिं आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो। आङो साबायखर बावदों। बे गासै जायगायाव गं 6 सिनेमा हल लुफुंनायनि बाथ्रा दङ। दा दिनै जोङो बेखौ बेखेवनाय लोगो लोगोनो बिनि माखासे टेक्निकेल डिफेक्ट एबा टेक्निकेल प्रब्लेम्सफोरखौ जोङो मिथिगोन। आरो बिनि उनाव बाखि गं 5खौ जोङो टेक्निकेलि आरो मोजाङै बेखौ बानायबावनो हागोन। आं बेखौ मिजिंथिदों। जिहेतु गोबां मानसिफ्रा ज' हाबनानै गिदिर गिदिर सिनेमा हलखौ नायनायनि बेलायाव थासारिखौ नुवा। दा बेनिखायनो जोङो 150खौ लिमिट खालामनानै बानायनाय जादोंमोन। आङो दा गावसोर सानदोंना मादों एसे थोन मोनदों आं सिङाव फैनानै। हयथ' क'क्राझार बायदि टाउनाव बानायोबा एसे गिदिरसिन बानायनांगोन बायदि मोनदों आङो। दा जियानो जा जोंनि फावगिरि बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावदों, एक्टर बिथांमोननिसिम। थांनाय 10 बोसोरसोआव बिनि सिगाङाव मिउजिक एलबामफ्रा गोबां ओंखारदोंमोन। नाथाय बिनि उनाव जोंनि गोबां टेलेन्टेड जोंनि हौवासा हिन्जावसा एक्टरफ्रा गोबां मोजां मोजां फिल्म बरनदों। बेखौ नुनानै जोंबो जोबोद गोग्गानाय मोनदों। आरो बड'लेण्ड एकर्ड खालामनाय समाव 2020आव जोङो मोनसे स्टुडिअ'मोन। दा बे स्टुडिअ'खौ जोङो बारा आवगायनो हायाखै। नाथाय क'क्राझाराव मोनसे लुनानै दोननाय न' दङ हालुवादलाव। दा बे न'खौ बारा सुबिदाजनक नुवाखै। जोङो खननै खनथाम नागिरबाय, बेखौ थिग खालामनो हायाखै। दा बेनिखायनो बिसानि अफिसखौ 1.5 कोटिनि अफिस आरो गेस्ट हाउस जों लुनो थांगासिनो दङ। दा बेजों लोगोसे आं बिसाखौनो खावलायगोन दैदेनगिरि बिथांमोनखौ जे बे हालुवादलनि जि सेन्टार बेखौबो नायनानै जों एसे डेभेलप खालामबावनो हायोब्ला बेवहाय जोङो माखासे एडिटिं आरो बायदिसिनाफोरखौ इजिलि खालामनो हागोन। नैबे लास्ट माखासे बोसोराव बर' हारिमुवा जौगानायनिफ्राय जौगालांगासिनो दङ। आरो जों नुनो मोनदों जे जोंनि कनफिडेन्सआबो जायफ्रा एक्टिं खालामो एबा प्रडिउसार बिथांमोननियाबो बारायगासिनो दङ। खालि जों खोनाबाय थायो कमार्सियेलि जेब्ला नायो अब्ला बारा बेनिफिट एबा प्रफिटखौ मोना। दा बेवहाय माखासे बायरेसि जायो। दा बै जेंनाफोरखौ जोङो लासै लासैनो फोजोबनांगोन। आं मिजिंथिदों जे नैबे मोनसे जोंनि सावथुन मुलुगाव थानाय मानसिफोर एबा एक्टिं खालामग्रा फिल्म बरनग्रा गासैनिबो थाखाय मोनसे मोजां खौरां। आरो बे गं 6 सिनेमा हला जाजोबोब्ला अब्ला निसय जोंनि जिखिनि पार्पस जिखिनि थांखि जायनि थाखाय सिनेमा बरनदों बेयो जाफुंसार महर मोनगोन। आरो
थाखा फैसा खरस खालामनानै सिनेमा बादायो बिनि रिटार्नखौबो लाबोनो हागोन होननानै आं सानदों। दा बे गं 6 सिनेमा हल जानायनि उनाव आरो गं 4 दंबावो जोंहा गासैबो साब डिभिजनाव बानायनो थाखाय बेखौबो नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव बानायनाय जागोन। आरो नैबे सिनेमा हलखौ जिहेतु डिजिटेल सिनेमा हल नट अनलि सिनेमा पार्पस गुबुन पार्पसावबो जों बाहायनो हायो। ओंखायनो मालाबा स्टुडेन्टसफ्रा फैनानै मालाबा गुबुन गुबुन प्रग्रामफोरावबो बेखौ जोङो बाहायनो हायो। आरो बेखौ अनलाइन माखासे मालाबा प्राइम मिनिस्टारनि प्रग्राम, मालाबा चिफ मिनिस्टारनि प्रग्राम, मालाबा इन्टारनेसनेल प्रग्रामफोरखौबो जोङो बेनि गेजेरजों जोङो सालायनो हागोन, नायनो हागोन। आङो बे समाव गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। बे गोदान मोनसे डेभेलपनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावनानै आरो बिसेसकै जोंहा जोबोद खस्थ' खालामनानै जाय बिथांमोना थाबैनो बे खामानिखौ मावफुंदों आरो जोंनि सरकारनिफ्राय सेक्रेटारि थामिल ब्रह्म बिथाङाबो दङ। दा बे बयनिसिमबो आं साबायखर बावनानै आं बर' हारिनि सासेल' आगोमा महरगिरिमोन टिकेन्द्रजित नार्जारी। बिथांनि जि बिहोमा बेयो बर' हारियाव अराय बियो जोबनानै थागोन एबा जेब्लायबो गोसोखांजागोन। आङो जोंनि बिसाखौनो खावलायदों जायखिना रुंसारि जालांबाय बिथां साफ्रोमनिबो जिउ खौरांखौ जाहाथे आबुं जिउ खौरां लिरो आरो बेखौ पाब्लिश खालामनो थाखाय जोंनि सिनेमा डिपार्टमेन्टनिफ्राय जों मदद खालामगोन। दा जानांगौ एबा टिकेन्द्रजित बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो बिथांनि मुङाव मोनसे आबुं जारिमिन बिथांनि जिउ खौरांखौ लिरनो थाखाय आङो इसोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों। गोजोन्थों। Thank you once again, Honorable Chief Minister. साबायखर थाबाय महानगर बड'लेण्डनि थाखाय जोङो आखायाव लादों। पूरा भीड़ का लगा करने हम सीने छुकुनी जीवना गिरना कोई दिन मन गुन राय जिया जानम बाइन आनी ठानी सब सीन हम सीन हस्ताइना छुकुनी जीवना गरना कोई दिन गुन राय जिया लांदेरा नंब्लाबो लांदेरबाय थानांगौ जाबाय। बे गुजुनाय बेमारानो आंखौ जोबोद नाख्रेबथारबाय। दा बेखौ नायजानोनो एसे रांनांगौबो जानानै दङ। नोंबो हमनायल' नङालै सब बेरामानो नाख्रेबसिगोन। नोंसोर आंना जेरेखम मालायनि बाथ्रा लानानै दै गुदुंजों नुबाय दाखि मोजां जाबावगोन। बेफोर थांखांनाय बाथ्राखौ बुंनानै गोसोआव दुखु दाहासै आंहा। आं जा भुगिनांगौ भुगिथारबाय। नोंसोरनि आखल आखुखौ रायखांनांगौ जानानै फैयोलै। नोंसोर जेरेखम गाव गावनि देहायाव बेराम सोनानै लायो आरो माहारिनि देहाखौबो बेबायदिनो नोरजिया खालामो। नंगौलै आदा, नाथाय मा खालामनो गोदो सानस्लाबनो रोङाखिसै। थेवबो बे खेबसे अननानै